गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबाय रायजोफोर। दिनै आं दा नै रङियानि रेलवे स्टेशनाव दङ। आं अभारब्रिजआव दङ गाखोनानै। आङो 8 रिंगानि मोखं सोलायखा एक्सप्रेसजों थांगोन। खोथाया जाहैबाय आं मैया जोंहा बिसानि जेनेरेल सेक्रेटारि बिथां गुरु पबित्रनि हाबा जानो फैदोंमोन। आङो एसे लेट जानानै 8 बाजियावसो बिथांनि हाबायाव मोनहैदों। बेनिफ्राय लोगो लोगो दसे जिरायनानै 9 खावसेसोआव जोंनि दोंथामसो मेथाइ खनखांनानै 10 खावसेसोआव ओंखाम जाखांनानै बेयावनो उन्दुबाय। दसे अर सायनानै लोगोफोरजोंबो रायलायबाय। बेनिफ्राय दहाय फुंनि 6 बाजियाव सिखारनानै आङो गुरु पबित्रनि न'निफ्राय ग्रोब आरो रङियाव फैफिनबाय। दा रङिया स्टेसनाव आङो ट्रेन नेगासिनो दङ। फैथ'वाखै, दायो समाबो जाथ'वाखै बारु। 8 बाजियाव हाबगोन बेवहाय बे ट्रेना। दा बेखौ नेगासिनो दं। बेजोंनो थांनोसैलाय हालो दैलो एकदम। दा बाथ्राया जाहैबाय मैयानि हाबायाव लानाय माखासे क्लिप्सफोर दङ। आं न'निफ्राय ओंखारबोजेननानै हाबासिम माखासे भिडिअ बानायदोंमोन। बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिलांनो नाजादों। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै पेसेन्जार ट्रेन गाखोग्राफ्रा, पेसेन्जार माने बेथ' माबासो मोखं सोलायखा एक्सप्रेस प्लेट नम्बर 3 आव फैगासिनो दङ। अयथासार भिर ओरैबो दङ, सिगांथिंबो बिरादनो। गोजान मोनाबिलिनि खुलुमनाय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बयनोबो बावहरबाय। दा दिनै आङो नै जोंनि सेन्ट्रेल बिसानि GS गुरु पबित्रनि हाबा जानो थांगासिनो आङो। दायो ट्रेननिफ्राय ओंखारनानै रङिया मोनबाय नै। बिराद भिर मानसिफ्रा। दायो आंनि सासे लोगो आंखौ नेगासिनो दङ। ससे थांबानो बिथांखौ मोनहैसिगोन आङो। अभारब्रिजनि खोलाहा नेगासिनो दं बियो। लोगोखौ मोनसिगोन आङै नै खाराव माराव बिथाङा नेगासिनो दङ एकदम हारसिङै बेस्रा थ' नोंथांमोना एसे आन्दाज मोनखाबाय जानांगौ सोरखौ लोगो हमनो नागिरदों आङो। समनिफ्राय ओंखारबाय जोंनि रायजोफोर। दायो बरमानिफ्राय टिहुनि पालायाव बिथां पबित्रनि न'आ। नेसनेल हाइवे बियो नै। स्टेसननिफ्राय जों गाखोबोबाय थांगासिनो दं। दा जोङो गणेश मन्दिर मोनबाय नै, नलबारि गणेश मन्दिर। बेयो नोरै नलबारि हाबलांबाय नै बिथिं ओरैजाय। नैबे ओरै धमधमा लाइन जाहैबाय बिथिं ओरै। ओमफ्राय नै जों आरो नै बरमा लाइनजों थांबाय। नै फैयै फैनानै पाला हाबलांनाय लामा बेयो नै। बारा गोजान नङा, आरो 1 किल'मिटार होनबानो मोनहैसिगोन। खालि मोनफैबाय जों नै अलरेडि। गोगोमानो हाबाया बिरादनो। ओरैहाय फारसेथिं मिउजिक गोमगासिनो दं। नै हाबानि पेन्डेला नै गोगोमथार। हाबसिगोन जों आलासिफ्रा बारा गैला। जों एसे लास्टावसो मोनफैनाय जाबाय नै। दाथ' 8 बाजिबाय नै। एसे दङ बारु सिङाव नै जा फंबायमोन दङ। दासो फंबाय नै दे। प्रग्राम जायगाथिं हाबलांगासिनो दं दायो। हाबानि फांसन जागासिनो दङ नै। गोबां किसिमनि आर्टिस्टफोर मेथाइ खनगासिनो दङ। गोबां मानसि दं नै।
सफैलायबाय आं गोसो थोनाय अनजालिखौ आंलाय गोसोखांबाय बैसागो बोथोरा सफैलायबाय आं गोसो थोनाय अनजालिखौ आंलाय गोसोखांबाय आयो हायमा दै जब जब गांजेमा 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 आयो
Bagi kapan kurang bela